ना नोंखौथ' सानसेयाव नुदों बुजानानै आयलै सयथिबो नायलाय मोखांफ्राबो लाजाले आयै जोबथा मिनिटाव नै बे लामायाव बुजादों जों नै बे लामायावनो नायलाय नायलाय मोखांफ्रा फिन्दाफ्रानोसै बेसेबां गिदिर जा नायलाय आबुफ्रा लावजोब्बाय जोंनिया नै नै ओइ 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 आंखौ सोरबा खयला ओइस बेमार जागोन नामा बागि जागोन नामा? मिथिया। माबा दाख्लि आंखौ बुंबाय मानसिफ्रा ओइस बेमार जागोन नो ओइस बेमार जागोन आयै ओमफ्राय नैलै नै नै बे लामायाव नायलाय नै बे लामायाव होखादों मनाखौ नै बे फिन्दायाव होखादों ओइ जोबथा मिनिटाव ओमफ्राय बिबियाबो आंखौहाय बासायाबो बाल ओमफ्रायो दाने आंनि बिटु होनाय गोसोथोनाय दंमोन ना ओमफ्राय जा गाज्रि खादुनायनि ओमफ्रायो दाने आंखौसो गासैखौ बरनाखांबाय मिरिसे दाने बासायबाय इबो जा गाज्रि इबो जा गाज्रि सयथिबो बिमा बायदि नायलाय दख'ना गाननायखादों दिनैहाय माबा न'आव दोना होनदोंमोननो बेस्रालाय ओमफ्राय अनखौ बिमा बायदि दोनो ओइ माबा अमा राजाया अबाव दंथाय आयै जोंनि लोगोआ जा ओइ ओइ सयथिबो नोंसाय आंनि जोबथा गिदिरखा हिन्दियाव नायनो खिबुआ गिदिर नै बे लामायावनो लोगोफोर ओइयो मलेखा ओमफ्राय नैबे मिरिसा इसोर सानैयाबो बुजादों बिस्राबो नैबे मनायाबो बुजादों ओमफ्राय लाजिं सिंनो ओइ आंनि गोसोथोनाय बिटुआ मारै दं आयै बेबि आं लोगो गोसोथोयो आंखौ खनसे खैबावबायसोमोन लाजिजों जिंगा आंखौ गारबाय बाल ओमफ्राय लाजिं जिं सोरबा लाबावनांगौ दे आंखौ माबा फायसाबो मोनजाखाखै मेवानिफ्राय सयथिबो सयथिबो गैयाला बे 20 थाखासोल' मोनजादों दा। ओइ अमा राजाखौसो लानोसै आं बारा लाजिथिबो रायलायनो ओइ जोंनि बाजैया नै आयै सना गोसोआ।